2024 मायथाइनि थार्ड फेज बिसायख'थिया फैगासिनो दं। बे समाव क'क्राझार एसटि समष्टिनिफ्राय कंग्रेस दोलोनिफ्राय दङ गर्जन मोसाहारि, इउपिपिएल दोलोनिफ्राय दङ जयन्त बसुमतारी आरो बिपिएफ दोलोनिफ्राय दङ खाम्फा बरगयारी। दा जों माखासेखौ जों बिथांमोननि मुंखौ लानो थांला, मानोना बिथांमोननि गेजेरावसो जुसा जागोन, बिथांमोननि गेजेरावसो जुजिलायनाया जागोन। बिनि थाखायनो साफ्रोमबो बिटिसि हालामनि भटार्स नोंथांमोननिसिम मोनसे फ्रि अपिनियन, फ्रि कमेन्ट जों मोननो हास्थायदों। जाय बिथांमोना जितुके बिथांमोननि गेजेरावल' जुजिनाया जागोनखाय थोंजोङै बिथांमोननो जाय इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामो, जाय कंग्रेस दोलोखौ सापर्ट खालामो, जाय बिपिएफ दोलोखौ सापर्ट खालामो, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना हरनो हागोन। दा बेवहाय आं बुंगोन बिपिएफनि थाखाय 1 नम्बराव कमेन्ट हो, इउपिपिएलनि थाखाय 2 नम्बराव कमेन्ट हो आरो